गोसोनि बोलो आरो कनफिडेन्स बेखौ होफिननांगौनि रायजोफोर आबसुनि सोमावसारनाय भिडिअआ मानो भाइराल जायाखै आरो सरकार थानानैबो दिनैनि दिनाव एबसुआ मानो सोमावसारफिननांगौ जादों मैया क्लियार रावबो मोनाखै दिनै नैबे भिडिअनि गेजेरजोंबो मोननो हागोन आं स्पेक नायगासिनो दङ ससमा गानबा माबायदि नुयो एसे कमेन्ट होलाय टाइटाननि मा सिस्टेम जागोन थिगानो ना तिनि घन्टियानि सिडेन डेमनस्ट्रेसन हाबाफारि लादों आरो बे सिडेन डेमनस्ट्रेसन हाबाफारिखौ मोनफ्रोमबो जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावखुलिनि लांगोनायाव लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनो जोङो माखासे दाबि थि खालामनानै बे दाबिखौ सुफुंनांगौनि थाखाय जोङो दाबि बिलाइ जोङो दैथायहरगोन दिनै बेबायदिनो बे एखे हाबाफारिखौ चिरां जिल्ला एबसुआ काजलगावआव माने बानजायदों बे हाबाफारियावनो आंबो बाहागो लादों आरो बे जोंनि दाबिफोरानो जाहैबाय जे जोंनि बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों जोंनि भेन्सार स्कुल कलेजफोरा सरकारिकरन जानांगौमोन आरो बेखौ खालामनो होननानै आसाम सरकारा खोथा होदोंमोन नाथाय दासिम 10 माने भेन्सार कलेजखौल' माने प्रभिन्सियेलाइज खालामदों बाखि 16 कलेज दंबावो आरो गोबां बेबायदि हाई स्कुल एलपि स्कुल जुनियर कलेज बा हायार सेकेन्डारि बेबायदि दंबावो दा बेफोर गासिबखौबो माने थाबैनो खालामनांगौ होननानै जोङो दिनै दाबि फिन जोङो खालामफिनदों लोगोसेयै जे जोंनि माने सिटेटआव जोंनि बर' रावा मोनसे अपसनेल मोनसे लेंगुवेज जानांगौ लेंगुवेज वानाव आरो बेखौ जोङो दाबो मोननो हायाखै मानोना दिनै बर' रावा भारतनि संबिधानाव हाबनाय बियो मोनसे राव आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बियो आसामाव लोगो सरकारि राव हिसाबै बियो गनायजानाय मोनसे राव ओंखायनो बे रावा दिनै सिटेटआव माने लिरनो मोननाय जानांगौ आरो जोंनि बर' फरायसाफोरा मोजाङैनो बेखौ लिरनो मोनोबा साबसिनै सिटेटआव उथ्रिसारनो हागोन आरो फोरोंगिरिनि मावनायनि जग्य बेखौ माने मोननो हागोन बेनि थाखाय जोङो दिनै बे दाबिखौ लाबोफिनदों आरो बे दाबिखौ लानानै आसाम सरकारनो दाबि बिलाइ होलाय आरो एसआरडि मिनिस्टारनो दाबि बिलाइ होलाय आरो जोङो बेबायदिनो मानजों सिबिएसइनि डाइरेक्टर बेनिसिमबो जोङो दाबि हरनाय बे खामानिखौ जोङो आगोलाव मावखांबाय अब्लाबो जोङो बेखौ मोननो हायाखै बेनि थाखाय जोङो होफिनदों आरो बेबायदिनो जोङो आसामनि आसाम जुडिसियेल सार्भिस ग्रेड 3 नि जिखिनि साकरि बेवहायबो जेरै असमियाखौ दिनै लेंगुवेज मोनसे हिसाबै असमियानि केन्डिडेटफोरा दिनै लिरबाय थानो मोनदों आरो जे असमियाखौ दिनै जोंनि बर' फरायसाफ्राबो लिरनो गोनां जायो जाउनाव जोंनि बर' फरायसाफोरा उथ्रिसारनायाव प्रब्लेम जायो बेनि थाखायनो बर' रावाबो आसाम जुडिसियेल सार्भिसाव बेयो सोसनजानाय मोनसे राव जानांगौ जेन जोंनि बर' केन्डिडेटफोराबो हाइकर्टनि माने जाज जानो हायो बा डिस्ट्रिक्ट कर्टनि माने बिथांमोनाबो माने सिजेम जानो हायो बे बाथ्राफोरखौ जोङो लानानै बे दाबिफोरखौ जोङो दिनै होबोबाय थादों नाथाय खोथाखौ होदों बिथांमोना नाथाय दाबो बेखौ सुफुंनायनि थाखाय गोख्रों बेबस्था लानायखौ जोङो नुवाखै बेखिनि बाथ्रा आरो दिनै जोङो गोबां जायगायाव माने गोजौ फरायसालि गैया गोजान जानथायाव थांलाय फैलाय खालामनो फरायसाफोरा जेंना जायो जायनि थाखाय मोनसे मौलिक अधिकार बा फान्डामेन्टेल राइट्स सोलोंथाइयासो दिनै बेनि गोजान जानानै थानानै दङ बेनि थाखाय दिनै राइट टु एजुकेसन दङ जिहेतु आरो दिनै मा होनदों दिनै बे राइट टु एजुकेसनखौ लानानै बयहाबो सोलोंथाइ मोननांगौ बेनि थाखाय निट बेसिसआव 35टा गोदान मडेल माने हाई स्कुल गायसननांगौनि थाखाय जोङो बेबायदि लिस्ट गथायनाय जादोंमोन जायखौ आसाम सरकार बा बिथांमोना मावफुंनांगौमोन बेखौ मावफुंनायखौ जोङो दिनै नुवाखै आरो दिनै माने 101टा माने जेखिनि जोंनि माने आपग्रेडेड माने हायार सेकेन्डारि हाई स्कुलनिफ्राय आपग्रेडेड माने हायार सेकेन्डारि जानाय आरो बै फरायसालिफोराव दिनै माने मा होनदों गोबाङावनो माने बर' मिडियामाबो इन्ट्रडाक्सन जाबाय दा बैहाय माने जोङो गोदानै बेवहाय पस्ट ग्रेजुएसन खालामनायनि गेजेरजों बै फरायसालिफोरखौ रान खालामनांगौ होननानै जोङो बुंबाय थादोंमोन नाथाय आसाम सरकारा बेखौबो दासिमबो खोथा होदों बिथांमोना मावफुंबाय थागोन होननानै बुंदों नाथाय दाबो मोगथाङाव मावफुंनायखौ जोङो नुवाखै बेखायनो बेखौबो सुफुंनांगौ जोङो दाबि लाखिदों लोगोसे इजिएस सेन्टार बे इजिएस सेन्टाराव माने सानैखरि माने फोरोंगिरि थिसननांगौ बेफोरखौ जोङो खालामनाय नुवाखै लोगोसे टिउटर हिसाबै फोरोंगिरिफोरखौ थिसनबाय नाथाय फरायसालिखौ नोङो थिसननाय माने सरकारिकरन खालामनाय जायाखै बे टिउटर हिसाबै जायफोरखौ माने थिसनदों बिथांमोनखौ पार्मानेन्ट माने खालामनांगौ लोगोसे बिथांमोननि बे स्कुल जिखिनि माने स्कुल दङ दिनै भेन्सारि जानानै दङ बेखौ माने सरकारिकरन खालामनांगौ जोङो दाबि दैखांदों लोगोसे ड्रप पस्ट आरो भेकेन्ट पस्ट जोंनि फरायसालिफ्राव गोबां दङ जायनि थाखाय जोंनि फरायसालिनि फरायसाफ्रा खमायलांदों आरो बे खारनखौनो लानानै दिनै फरायसा गैला होननानै
दिनै मार्च आरो दिनै शाटडाउननि पलिसिजों जोंनि मिडियामनि फरायसालिफोरखौ सरकारा दिनै बुथारबाय थानो थाखाय खैसार खालामनायखौ जों नुदों दा बे गासै सरासनफोरखौ जोङो बुजिगौ बिनि थाखायनो जोंनि फरायसालि गंसेबो थैनो मोना जोंनि फरायसालियाव जोंनि थोजासे फोरोंगिरि थिसननायनि गेजेरजों बिमा बिफानि आरो फरायसानि मोनसे गोसोनि बोलो आरो कनफिडेन्स बेखौ होफिननांगौनि थाखाय आसाम सरकारा खामानि मावनांगौ दा बेफोरबायदि माखासे खामानिफोरखौ लानानै जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ लादों आरो गोबां बेबायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ जेन थाबैनो आसाम सरकारा सुफुंनायनि राहा लायो बेखौनो जोङो गोसोखांहोफिननायनि मोनसे हाबाफारि हिसाबै दिनै 3 घन्टानि सिट इन डेमनस्ट्रेसन जोङो दिनै आसाम नाङै बे हाबाफारिखौ जोङो लादों गोजोन्थों बर'नि अनगायैबो बेयाव गुबुन हारिनिबो बेयाव बाहागो लादों नंगौ दिनै माने 6.3 दफानि बाथ्राखौ जुदि रायलायोब्ला बेवहाय बर' एन्ड आदार मिडियाम दिनै बिटिआरनि सिङाव बेवहाय प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि बेवहाय जिथु क्लजेस दङ आरो बे क्लजेसखौ मावफुंनांगौ जुदि जायोब्ला बर'ल' नङा अन्य मिडियामनि फरायसालिफोराबो बेवहाय प्रभिन्सियेलाइज जानांगोन बिनि थाखायनो दिनै बर'नि फोरोंगिरि घन्टाखौ लाफानानै गुबुन गुबुन फेन्सार स्कुल अन्य मिडियामनि फेन्सार स्कुलनि माने हिक्षक घन्टाफोराबो दिनै बेवहाय बाहागो लादों थारैनो बिथांमोननि बाहागो लानायखौ जोङो बरायदों आरो बेवहाय जोंनि बर'नि माखासे आफादफोर जेरै बर' थुनलाइ आफाद ट्राइबेल संघ बर' समाज बर' बिमा गौथुम आरो दिनै बेवहाय माने बिपिसिसि बा जोंनि गुबुन गुबुन आफादफोरा माहारियारि आफादफोरा बेवहाय बाहागो लादों थारैनो बियो जोंनि मोनसे फान्डामेन्टेल मोनसे माने राइट्स आरो बे फान्डामेन्टेल जिथु बियो मोनसे इस्यु बे फान्डामेन्टेल मोनसे इस्युखाय जोंनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिबानगिरि आरो रायजो राजा फरायसाफ्रा बेवहाय लैहोर लैहोर बाहागो लाखागोन आरो थाबैनो जुदि सुफुं जायाब्ला बेनिफ्राय बांसिन लैहोर लैहोर बाहागो लागोन